खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोनांथार रादाबाव बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान बर' रादाब लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो मोजां गाज्रि फिसा गेदेर गासै खौरांखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि खौराङाव गिबि रादाबाव दङ बर' सावथुन नायगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। फैगासिनो दं गोदान सुंद' बर' सावथुन जिउनि सोरखिया। बे सावथुननि गिबि जागायनाय शुभ मुहुर्तखौ दिनै खालामबाय। सावथुनाव गाहाय फाव खालामगोन मुंदांखा बर' सावथुननि फावखुंग्रि फुजि बसुमतारी आरो मुंदांखा देंखोगिरि बिराज मोसाहारि बिथांमोना। बिथोनगिरि महरै मुंदांखा बर' सावथुननि डाइरेक्टर राजा नार्जारिया बिथोन होगोन। जिउनि सोरखि सावथुनखौ बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'नि अनजालि बिजि फारुल फरालि बर'नि रांनि हेफाजाबाव लेहेर प्रडाक्शनाव दिहुनगोन। बे सावथुननि शुटिंखौ थाबैनो जागायसिगोन। बे सावथुना मानि सायाव आरो माब्ला रिलिज जागोन गासै डिटेल्सखौ मिथिनो मोननाय जायाखै। अब्लाबो बे गुसुं फोरमायथिखौ मुंदांखा फावखुंग्रि फुजि बसुमतारीया जोंनिसिम फोरमायहरदों। नैथि खौराङाव दङ बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि शिल्पा शेट्टीनि फिसाय आरो फालांगियारि राज कुंद्राया पर्न सावथुन खालामनायनि दायाव पुलिसजों हमजादों। बे खौराङा सोराङाव फैदों। फावखुंग्रि शिल्पा शेट्टीनि अनजालु फिसाय राज कुंद्राया पर्न सावथुन खालामनायनि दायाव मुम्बाइ पुलिस क्राइम ब्रान्चआ हमदों। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला शिल्पा शेट्टीनि अनजालु फिसाय राज कुंद्राया गुबुन हादरनि एपआव पर्न सावथुनफोरखौ पस्ट खालामबोदों। बेल' नङा, राज कुंद्राया पर्न सावथुननि शुटिं खालामनानै मुम्बाइनिफ्राय इउके हादरनि एप खुलिनानै आपल'ड खालामनो थाखाय दैथायहरोमोन। मख'थावनादि राज कुंद्राजों लोगोसे बे दायनि थाखाय मुम्बाइ पुलिसनि क्राइम ब्रान्चआ हेफाजाबगिरि रियान थर्प मुंनि सुबुंखौबो हमदों। मुम्बाइ पुलिसआ राज कुंद्रानि प्रपार्टी मालाड सोनाबनि गंसे बांलानिफ्राय सिग्रोमनानै पर्न सावथुननि शुटिं खालामबाय थानाय समावनो सानैसो सुबुंखौ हमनो हादों। राज कुंद्रा आरो रियान थर्प सानैखौबो दिनै मुम्बाइ बिजिरसालियाव लाबोनाय जागोन होन्नाबो मिथिनो हादों। दुखुनि खौरां, सासे उन्दै बर' गथ'आ मिथि मोनै उदै देरनाय बेरामजों भुगिदों। गोरिब दुखुथिया नखरा गथ'खौ फाहामथाय होनो रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ बिदों। गोरिब नखरा रां आंखालनि थाखाय मोजां फाहामथाय होनो हायाखै। सावगारियाव नुनाय बे गथ'आनो मुङा बिजितसाद बसुमतारी, 6 बोसोरनि, बिफानि मुङा जनास बसुमतारी, बिमा मुस्रिमा सुमित्रा बसुमतारी, गामिया 1 नं बुरिजाहार, पिसिडिसिआ थुक्राझार, जिल्ला चिरां, बिटिआर। देहा फाहामगिरिनाव देखायबाबो बेरामखौ हमदांनो हायाखै होनना फोरमायदों दुखुथिया नखरा। नाथाय दुखुथिया नखरा हा-हु फानजोबनांबाय। बेनिखायनो सोरखार आरो रायजो राजाफोरनाव मदद हास्थायदों मोजां चिकित्सा खालामनो थाखाय। नखरनि सुबुंफ्रा जानबुं नम्बर होदों। जानबुं नम्बरा जाहैबाय 9707644338। बे स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बारानो। आरो बेंक एकाउन्टबो होदों। बेंक एकाउन्टआ जाहैबाय SBI। एकाउन्ट हल्डार नेम मिसेस नेमसि बसुमतारी। एकाउन्ट नाम्बार 3810262767। IFSC क'डआ जाहैबाय SBIN 0007171। जा हायो बयबो अननानै उन्दै गथ'नि जिउखौ रैखा खालामनो अनसुंथाइ हरनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। आखाइ हाबानि जेबो सोलोंथाइ लायालासिनो गोसोखां बसुमतारीया गेदेमाफोर आरो फावखुंग्रिफोरनि असे महर आखिदों। चिरां जिल्ला सान्थिपुर ओनसोलनि सिङाव थानाय थंसिडाङि गामिनि गोसोखां बसुमतारीया सावगारि आखिनायनि सायाव जेबो सोलोंथाइ लायालासिनो गावनि गोब्राब नाजानाय आरो रोंग'थिजों बर'नि माखासे गेदेमाफोर आरो बर' सावथुन बलिउड सावथुननि माखासे मुंदांखा फावखुंगुर आरो फावखुंग्रिफोरनि असे महर बायदि सावगारि आखिनानै हारिनि, ओनसोलनि आरो नखरनि थाखाय मोनसे थुलुंगानाय आरो रंजाखांनाय रादाब लाबोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोसोखां बसुमतारी बिथाङा मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हायाखै। नाथाय बिथाङा गावनि नारा-नाथा नाजानायजों सावगारि आखिनाय हाबाखौ गोख्रों आरो गोजौ थाखोआव लांनो थाखाय जोबोद थुलुंगाखांग्रा सासे लाइमोन। गोसोखां बसुमतारी बिथाङा सावगारि बोनाय हुदाखौ एमइ स्कुलाव फरायनाय समनिफ्रायनो एसे एनै सिनारि एबा मिथिंगानि सावगारिफोरखौ आखिनाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। आरो बेनि उनाव बिथाङा गोलाव सम थाद'नानै 2018 मायथाइयाव मानसिनि महर आखिनाय हाबाखौ गोसो होथाबनानै एबा गोब्राब नाजानानै जुरिफिनो। बिनि उनाव गोसोखां बसुमतारीया आथिखालाव सासे गोख्रों सावगारि आखिगिरि महरै रायजोनि गेजेराव सिनायथि मोननो हादों। गोजोनथाव खौरां, साहित्य एकाडेमि, मिनिस्ट्रि अफ कालचार, गभर्नमेन्ट अफ इन्डियाया बर' थुनलाइनि अलंबार रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि सायाव मोनसे डकुमेन्टारि सावथुन दिहुननानै फोसावनो लानाय खौरांखौ मिथिनो मोननानै बर' रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों। मुंदांखा बर' थुनलाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि सावथुनखौ गौतम बर'आ बिथोन होदों आरो बेखौ दिनै 20 जुलाइ 2021 मायथाइनि अदेबानि दिनै बेलासि 4 रिंगायाव दिन्थिबाय। नोंथांमोना नायनो हागोन इउटुब आरो फेसबुक पेजआव। लिंकखौ बे भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन। नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय। दानिया फैदो जोबथा खौराङाव। AIUDFनि गाहाय MP बद्रुद्दिन आजमलखौ धमकी होदों। दिनै रायजो दलनि आफादगिरि आरो शिबसागर बियाबनि MLA अखिल गगैआ आजमलखौ धमकी होदों।
उखिल गगैया दिनै खौरां बिजोङाव बुंदों धुबुरियाव आजमल आरो आं थागोन। बेनि उनाव सोर बांसिन पपुलार होनना चेलेन्ज खालामो आरो सोरनि खोथाखौ मुसलमानफोरा बांसिन खोनासङो नाय होनना बुंबावो। बिजेपिआ जेरै गिथावना आजमलाबो मुस्लिम हारिनि गिथावना। मुस्लिमफोरा आजमलखौ बिदाय होआब्ला बिजेपिखौ बिदाय होनो हाया होनना बुंदों। आजमलनि थाखाय मुस्लिम हारिया गावनि आथिङाव रुवा लाना दानगासिनो होनना एआइयुडिएफ आरो आजमलखौ गोख्रों रावजों हामला खालामो बिथां उखिल गगैया। उखिल गगैनि बे हुमखिखौ आजमला मा फिन होयो उन समावसो नुसिगोन। रादाबा एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।